गुड मर्निं गिबियावनो साफ्रोमनिसिमबो आंनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि लागै आं नोंथांमोननो मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन, नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो। ISPL सिजन 1 2022 नि फाइनाल गेलेनाया मैया क'क्राझारनि साइ स्टेडियाम जानानै थाङो आरो बेयाव गासै 30,000-निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा जमा जादोंमोन आरो बे गेलेनाया BTR नि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन टीम आरो मिज'रामनि LIDC टीमनि गेजेराव जादोंमोन आरो बे गेलेनायाव BTR आ 1-0 गलजों देरहानो हायो आरो मिन्थिना मोननाय बायदिब्ला सोनोम बिथाङा गल होनानै BTR खौ देरहाहोयो आरो बे फाइनाल गेलेनायाव गोबां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन आरो बेयाव बर'नि खाम सिफुं बागुरुम्बा मोसानायजों बे फाइनाल खेलखौ दैदेननाय जादोंमोन। मैया इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव T20 वर्ल्ड काप गेलेनाया अस्ट्रेलियायाव जादोंमोन आरो बे गेलेनायाव गिबियाव पाकिस्ताना बेटिं खालामनानै 159 रान बुयो 20 अभार्सआव आरो उनाव इन्डियाया 20 अभार्सआव 160 रान्स बुनानै देरहासारनो हायो आरो बे गेलेनायाव विराट कोहली बिथाङा 53 बल्सआव 83 रान्स खालामनो हायो आरो हार्दिक पान्ड्या बिथाङा 40 रान्स खालामो। अमिताभ बच्चन बिथाङा KBCनि कौन करोड़पतिनि शुटिं खालामनायाव गावनि आगसि आथिंनि रोदाखौ हानानै राफ्लांदों होननानै मिन्थिना मोननाय जादों। सऊदी आरबियानि प्रिन्स मोहम्मद शाह सालमान बिथाङा भारतआव भिजिट खालामनो फैगोन होननानै रादाब मोननाय जादों। थांनाय सानसेनि सिगां भारतनि PM मोदी बिथाङा रोजगार मेला स्किमखौ खुलिनानै होनायनि उनाव महाराष्ट्रआवबो गासै 75,000 सुबुंफोरनि थाखाय जब होगोन होननानै मिन्थिहोनाय जादों। सानसेनि सिगां गुवाहाटीआव सासे रेस्टुरेन्टनि मालिकखौ बुथारदोंमोन आरो बे बुथारनाय मानसिया बर'मोन, बिथांनि मुङा सुभाष बसुमतारीमोन। खोनानो मोननाय बायदिब्ला बिथांनि बिमाया बे रेस्टुरेन्टआव खामानि मावोमोन आरो मोननो गोनां बेथननि बेले-बेजे जानायाव बे नांलायनाया जानानै बुथारलायनाया जायो होननानै मिन्थिना मोननाय जादों।